Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दा बिग आपडेट ग्रेड 4 जबनि सायाव लोगोसे APDCL आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि फैगासिनो दङ आरो लोगोसे फाइनाली डिसेम्बरावनो APSC साख्रि फैगोन दंमोन 700 दा फाइनाली 793 वेकेन्सिस बेनि रिलिज खालामबाय अफिसियेल नटिफिकेशन आरो एप्लाइआ 26 डिसेम्बराव जासिगोन लोगोसे DHS नि एबा DME आन्डाराव वेकेन्सि फैदोंमोन 2000 जेराव क'क्राझार मेडिकेल कलेजबो दङ नगाव दङ स' बेफोरबादिनि वेकेन्सिनि एप्लाइआ नोंथांमोना 26 डिसेम्बर जानाय लोगो हासिगोन ग्रेड 4 आनो जा ग्रेड 3 आनो जा स' बेनिफ्राय बेयाव ग्रेड 4 नि इम्पर्टेन्ट आपडेट लाबोदों जेराव नोंथांमोना रेडि जानाया जोबोद इम्पर्टेन्ट नङाबा स' नोंथांमोना उनावहाय माबाफोर प्रब्लेम जानो हागौ दा बेनिनो मोनसे अफिसियेल मोनसे आपडेट फैदों CM निफ्राय टुइट खालामनाय रिगार्डिं ग्रेड 4 नि सायाव मोनसे आपडेट लाबोदों जे स' बिथांमोना मोनसे मिटिं खालामबाय रिभिउ मिटिं खालामबाय माखासे अफिसियेल्स स्टाफखौ लानानै जेराव ग्रेड 4 नि सायाव दा ग्रेड 4 नि सायाव गोख्रों डिसिसन लानो नागिरदों आरो बेखौहाय मोजाङै कन्डाक्ट खालामनो होदों जेराव बायबा टेस्ट जानो गोनां दङ माखासे एग्जामनि बागै जेरै SLRC स' बेयाव नोंथांमोना ग्रेड 4 आवहाय माखासे डकुमेन्ट्सनि गोनांथि दङ बेनो जाबाय 8 पासनिफ्राय आप टु HS पासनि सायाव स' नोंथांमोनखौ मोजाङै स्ट्रङै नायगोन बायबा टेस्टनि थाखाय डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामगोन आरो गासैबो जुदि अकेबासो स' नोंथांमोनखौ एलाउ खालामगोन दा बेखायनो बेयाव ट्रेन्सपारेन्ट होनदों स' नोंथांमोना जाहाथे कमप्लिटलि बेखौहाय मोजाङै कन्डाक्ट खालामनो हायो स' बिनि सायाव बिथांमोना मोनसे रिभिउ खालामबाय 8 पासनिफ्राय आप टु HS पास लेभेल ग्रेड 4 लेभेलाव स' नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ मोजां रेडि खालामगा जाहाथे थालाङो बायदि मानोना अनलि 1:2 बेयाव रिभिउ खालामबाय माखासे अफिसियेल स्टाफखौ लानानै बे ग्रेड 4 पस्टआव स' बेखायनो 1:2 नालाय बेयाव जाहाथे नोंथांमोना मोजां पारफरमेन्स होयो आरो बेयाव पास जाबानो फाइनालि नोंथांमोननि मेरिट लिस्टआ आउट जासिगोन आरो साख्रि मोननाय जासिगोन देन बेनिफ्राय APDCL नि आरो फरेस्टनि स' नोंथांमोना साख्रि ओंखारथारसिगोन डिसेम्बरावनो दा फरेस्टना नोंथांमोनाथ' मिथिखादोंमोन दाखालि आपडेट मोननायाव अफिसियेल हिसाबै 31 डिसेम्बर सिगां स' बे पस्टआ डिक्लेयार जागोन एबा ओंखारखाबाय बाट बे एप्लाइ लिंकआ जाथ'वाखै अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना 31 डिसेम्बरनि सिगां मोनगोन दा बेखायनो बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोना जाहाथे मोजां खालामना दोनखायो बेखौ नांथारगोन बे नङाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो बेनि गेजेरावनो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन आरो बेयाव नायबानो सोर बेसेबां फरायनाय गासिबो डिटेल्सआ हाबना थाखाजोबो आपडेट जाखाजोबो दा जायखिजाया नोंथांमोना जाहाथे रेडि खालामो दा बेखायनो माखासे बेवहाय कन्डाक्ट खालामनो थांनायाव गोबां इम्पर्टेन्ट थायो स' बेखौहाय जाहाथे बिथांमोना मोजाङै स्मुथ खालामनो थाखाय मोनसे रिभिउ मिटिं खालामदों स' बेनिफ्राय DHS एबा DME नि आन्डाराव 2000 भेकेन्सि दा गासैखौबो लानानै 7000 भेकेन्सि जाबाय बेनि एग्जामा कन्डाक्ट जायाखै दासिमबो दा गोदान एप्लाइआ 26 डिसेम्बर जानाय लोगो अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन होननानै जेब्ला जोंहा सर्ट नटिस मोनखादोंमोन जेला स' नोंथांमोना हामारसिगोन 8 पासनिफ्रायनो आप टु डिग्री फार्स्टसिम आरो बेयाव स' नोंथांमोना HS पास हानजा डिग्री फार्स्ट हानजा बे ग्रेड 4 आव नोंथांमोना इलिजिबल जागोन DHS नि आन्डाराव लिरनाय गैयामोन कि बेनो जाबाय डिग्री फार्स्टआ ग्रेड 4 आव हाया होननानै दा बे लेटेस्टआव फैगोन 26 डिसेम्बर जानाय लोगो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन देन बेनिफ्राय लास्ट डेटआ जानुवारि 9 सिम थागोन होननानै अफिसियेल सर्ट नटिसआव होखादोंमोन दा नेदो नोंथांमोना गोबां चान्स मोनगोन थ' नोंथांमोना ड्राइभारानो जा बा ग्रेड 4 आनो जा ग्रेड 3 आनो जा स' बेनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि फैबावसिगोन दा बावैनो आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ लाना फैगोन थ' बेखायनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जब्सनि आपडेट मोननो